बर'जों गुबुन हारिजों माबा मोनसे दाङाबाजि जाब्लाथाय बर'फ्रा बेफोरबायदियाव खौसेथि जानायाव मोजां खौसेथि जालायो। ओमफ्राय जै एसे सानसे साननै सानथाम सानब्रैसोनि उनावहाय पलिटिसियानफोरा होलायथारसिगोन आरोखि उमुकनि दिनाव बिदि जादों उमुकनि दिनाव बेफोरबायदि जादों ना बेफोरबायदि आरोखि। जेब्ला मैयानि दिनावहाय मोजां खौसेथिखौ जों नुलायनाय नुदों। जेब्ला दाङाबाजि जालायो बुलायो सुलायो ना अब्लानि समाव बर' हारिफ्रा एकदम खुनु पलिटिक्सआनो खुनु खाथिया जेबो खामानि होआ। बे समाव नों उमुकब्लाबो आंनिसो आं उमुकब्लाबो नोंनिसो ना बेफोरबायदि आरोखि ना बेफोरबायदि। थ' मैयानि दिनाव गोबाङानो गोबां बाथ्रा बुंलायदों। खाथि खालानि इउटिउबार गिदिर गिदिर फेसबुक पेज गिदिर गिदिरफोरा मैयानि जाथायाव रावबो नुजाफैयाखै बेफोरबायदिखौ होननानैखौ जों नुलायनो मोनदों। नाथाय जों थांनानै मालाय जुदि जों थांनानै जुदि गिदिर गिदिर इउटिउबार गिदिर गिदिर फेसबुक पेज सालायग्राफोरा जुदि थांनानै बियो जुदि कन्ट्रल खालामनो हायोब्लाथ' बिराद मोजांनि बाथ्रा नङा होनबा बेफोरबायदि आरोखि बाथ्राया खोथाया। दा बेफोरबायदि मानसिया थाङोब्ला कन्ट्रल जायोब्लाथ' बिराद धन्यबादलै। दा मैया गोबां जाथाय जादों जोंबो थांदों नायहैदों। जेब्ला थानायाव सोनानै दोनदोंमोन नङा होमबा बे समाव जोंखौ गोबाङानो बुंदोंमोन पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बुंदोंमोन खावलायदोंमोन जे आदामोन नोंसोर थाङोब्ला जेबो उसुबिदा गैया नोंसोरखौ खोन्थागोन। नाथाय बे सिङाव थाना सिङाव थांनानै भिडिअ खेबनायनि बा माबा मोनसे खेबनायनि एलाउ गैया बेफोरबायदि एलाउ गैया। जानला मानला खेबहैगोन बिनि केसा उल्था जाहैयो। माने बावहाय जोंखौ थुसोमदोंसोमोन आंनि बुजिनायाव नोंसोरबो बे केसावनो फासायनानै था बिदियाव थुसोमनाय बायदिसो मोनदोंमोन आरोखि। खिन्थु आं सानै हयै नाथाय बिनि सायावबो जेबो खोथाखौ बुंनो थाङा। नाथाय बियो जोंनि सायावसो जागौमोन। थांनाय लोगो लोगो भिडिअ खेबहैनाय लोगो लोगो जों केसा मा जाहैगौमोन नङा होनबा। जिहेथु जों केसजोंनो भुक्तभुगि बेयाव जुदि गानांगौबा बेसेबां मा जाहैगौमोन नङा होमबा। गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आङो गोबां खोथा बुंनो सानाखै। जिखियानो जाया मानो दा जि आदिबासिजों आरो बर'फोरजों दावराव दावसि जालायनाय एसेब्लाबो नर्मालाव फैबाय। मेन बाथ्राया जाहैबाय मा जायफ्रा रिलिफआव दङ बिथांमोनखौ नायनांगौ दायथ'आ दा सरकारनि। सोरबा आदिबासिबाबो नायनांगौ सोरबा बर'खौब्लाबो नायनांगौ नङा होनबा। बे सरकारनि दायथ' बे सरकारनि दायथ'फोरा सरकारा बेखौ दा नायनांसिगौसो नङा होनबा। जायफ्रा रिलिफआव दङ आरो थाजाथाव गामियाव थांनो हानाय परिस्थिति बोथोरबा थांना थाहैनायाबो गाज्रि नङा होमबा बेफोरबायदि आरोखि। मैयानि दिनाव सार लरेन्स इस्लारिया मोननै स्टेटमेन्ट होदों। जोबथानाय स्टेटमेन्टखौ आं दिनैहाय मोनसे होनो नाजानि। जाथाय जाबाय थादों। दा आङो बे समाव खावलायनो लुबैदों गासैखौबो रायजो राजाफोरखौ जे मैया जि जाथाय जादोंमोन बेयो सोंखारिथाव आरो निन्दा खालामथाव जाथाय बियो। आं बेखौ निन्दा खालामदों। आरो मैयानो जिहेतु गोबां मानसिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। पुलिसा गावनि जे हाबा बे हाबाखौ मावगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो दिनै बे समाव खावलायनो लुबैदों गासै रायजो राजाफोरखौ जोंनि ओनसोलफ्राव जिहेतु आगोलफोर बायदिसिना रोखोमनि जाथायफोर जानानै थांबाय आरो बेबायदि जाथायजों जोंहा गोबां खहा जाबाय। बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों रायजो राजाफोरखौ गोसो हमथानांगौ। पुलिसा खामानि मावगासिनो दङ। गोजौ थाखोनि पुलिस बिफानफोर जों जगाजगबो खालामदों। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङाबो खौरां लाहरगासिनो दङ। गासिबो जाथायफोरखौ मोजाङै नोजोर होगासिनो दङ आरो सोर लोब्बा दङ बेखौ नागिरगासिनो दं। बिनि बायदि समाव आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों रायजो राजाफोरा जाहाथे आयेनखौ जेन' आखायाव लाया आरो बेबायदि माने फिन जाथायफोरखौ खालामा आं बेखौ खावलायनो लुबैदों। मोननैबो जोंनि हारि हारिसाफोरखौ बा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो गोसो हमथानानै जेन' बयबो थायो। दा दहाय जिबायदि घटनाफोर जाबाय बिनि अनगा बै जेन' आरो खुनु रोखोम गाज्रि जाथायफ्रा जेन' जाया। आङो खावलायदों ओनसोलाव जोंनो गोजोन नांगौ गोजोन थासारि गायसननांगौ। ओनसोलनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायहरदों जाहाथे जोंनि बे ओनसोलाव गोजोना जेन' माब्लाबाबो माने सिफाय जाया। बयखौबो आं नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों।